Hello guys, दिनैनि गोदान मोनसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपानि मारि इउटुबआव बरायग्रोनो लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसिमल' भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै। ओमफ्राय आरो फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो काति बिहु हारसानिल' बुंफ्लांबाय थायोना, काति फोरबोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। ओमफ्राय दिनै कातिक मासनि 1 थारिख आरोना गायसिमोन। मैया आसिन दाननि लास्टमोन आरो ना। ओमफ्राय बिलिफां समाव बिदिनो दुब्लि फोथाराव साखि खला हैबाय, आलारि बाथि फोजोंबाय, बुद प्रसाद बावथाय बावहैबाय। ओमफ्राय बिदिनो न'नि मन्दिरावबो हाबबाय। ओमफ्राय न'नि लामा लांगोनायाव एसे साजायनानै आलारि बाथि फोजोंबाय आरो ना। ओमफ्राय दिनैथ' 1 थारिख नालाय रायजो मन्दिराव हाबगोन आरो ना। ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारबाय आं गायसिमोन। ओमफ्राय न'नि मन्दिरावबो हाबखांबाय, लामानि माबायावबो आलारि बाथि होखांबाय गायसिमोन। ओमफ्राय आं भिडिअखौनो लायासै आरो ना। एखे फुंनिफ्रायनो 5ता 10निफ्रायनो सिखारनानै लाखार लुखर ओमफ्राय भिडिअखौ लानाय जायासै आरो। ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायगोन आरो आं गायसिमोन। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो। ओमफ्राय दिनै भिडिअआथ' बेनि सायावल' जागोन, बेलेग नुजानाय नङा आरो ना गायसिमोन। बिदिब्ला फैफादो आरो ना नोंथांमोनाबो। दिनै 1 थारिख आरो ना। बयबो हाबो खोमा 1 थारिखआवबा कातिक बिहु माबा काति फोरबोखालि आरो ना। ओमफ्राय जोंनि बाथौआरिफ्राबो हाबो आरो ना। ओमफ्राय ब्रह्म धोरोमफोरनियाबो हाबो खोमा, आं मोजां मिथिजोबा, हाबोदां बिसिनाबो। ओमफ्राय दा थांसै आरो। ओमफ्राय 10:30 बारबाय आरो ना गायसिमोन। मालाय आर'ज जागासिनो। ओमफ्राय लेट आरो ना आंहा जेरावबो गाथा आरो जेरावबो गाथा होनजानायसो जासिगोन गायसिमोन। आंहा बिदि बेस्थ' थायोना, आंहा बिथिं माबायावनो मन्दिर फोसाबनाय माबा बानायनाय, बिदिनो रावबो मावफाग्रा गैया नालाय आं हारसिङै थोयो गायसिमोन। बाबायाबो दसे मावफानो हायो, आइयाथ' गैया। बेफोर खोथायनोबो दाङा आरो ना गायसिमोन। बिदिब्ला फैफादो आरो ना, थांसै। नै लोगोफोर, ओमफ्राय मन्दिराव होखांबाय आरो ना, नै खला होखांबाय बेयावबो नै, ओमफ्राय लामायावबो होखांबाय आरो ना। ओमफ्राय दा थांसै। ओमफ्राय नै न'नि माबा लामानिखौ हानिखौल' होबाय आरो ना, हायावल' होबाय आरो ना। ओमफ्राय दा मोनायावसो ओमफ्राय बेयाव होनोसै आरो ना, गोजौआव खननै होयो आरो ना। खनथामानो जायो नै दिनै फुङाव होनायजों गायसिमोन लोगोफोर। ओमफ्राय नै ओमफ्राय दिनै सानाव नालाय, मैया मोनायाव होबाय, ओमफ्राय दिनै सानाव फुङाव होबाय। ओमफ्राय बेयाव होआसै आरो ना गोजौनिखौ, ओमफ्राय हायावल' होबाय आरो ना बिथिं। ओमफ्राय ओरै खोलाथिंजाय। ओमफ्राय दायो दिनैथ' 1 थारिख नालाय कातिक मासनि। ओमफ्राय दायो रायजो मन्दिराव हाबो आरो ना जोंना। ओमफ्राय दा हाबफैसिगोन आरो ना। ओमफ्राय आरो दा मोनायाव खनसे सावबावगोन आरो ना। ओमफ्राय गाबोनसो फुथुना गारगोन आरो ना गायसिमोन। ओमफ्राय आरो गाबोननि कालि फुजा नामाथाय, कालि फुजाखौथ' जोंनि बाथौआरिफ्रा मानिया आरो ना। बे बेलेगफोरनिसो आरो ना, जोंनि बाथौआरिफोरनि फोरबो नङा आरो ना बियो। जोंना फोरबोआ दंखायो मोनबा आरो ना, जोंनि बाथौआरिफ्रा दायो 3थि फोरबो आरो ना। नै दिनै जागोन ना 3थि फोरबो आरो ना। फार्स्टआव थांबाय बैसागु फोरबो, ओमफ्राय नैथियाव थांबाय आमथिसुवा फोरबो, ओमफ्राय दा 3थि काति फोरबो बा माइनाव फोरबो होननानै बुङो आरो ना। जोंना बेखौ माइनाव फोरबो होनना बुङो आरो। ओमफ्राय आर'ज जागासिनो। ओमफ्राय आं दा थांसै आरो ना गायसिमोन। नोंथांमोनहा फैफादो आरो ना। आर'जल'सो जागोन बेयावलाय, जेबोथ' नंखाया नालाय। ससे भिडिअ लानानै देखायनो हागौ आरो आं गायसिमोन। ओमफ्राय आंथ' आंनि खुलुमनाय मानाय बावनाय थिनाय माबा प्रसाद माबा माबि खालामनायखौ भिडिअखौनो लानाय जायासै आरो ना गायसिमोन। हाया नालाय हारसिंनो बिसोर भिडिअसो बानायनो ना बेखौसो मावनो। ओमफ्राय हाया आरो ना, टाइमा दसेनो माबा बारग'नो नागिरो आरो ना। बेनिखायनो भिडिअ खालामस्रायासै, डाइरेक्ट नांगौबा दा माबा मन्दिराव थांबासो ससे लानोसै आं होननानै लानाय जाबाय आरो ना। ओमफ्राय आंना रिसार्जआ जोबबावसिगोनसो आरो ना गायसिमोन। ओमफ्राय सोनो हरदोंमोन आं, ओमफ्राय फैसा होना गारबोदों दा। सोगोन ना सोआ, ओमफ्राय दिनैसोबा दिनैनो थांनो हागौ आरो ना भिडिअआ, कातिकनि बे कातिक गासा सावनायनि भिडिअ आरो ना। है बेरियाबो। बिदिब्ला फैफादो आरो ना नोंथांमोनाबो लोगोफोर। ओमफ्राय आंना लामाया बिथिंसो आरो ना, बिथिं बारस' थायो, बिथिं खाथि जायो नालाय बिथिंजाय हारसिंसो थांसै आरो। ओमफ्राय न' खाथिनि फंबाया थांगोन ना थाङाथाय मिथिया, लेंबाय थायासै आं, ना थांबायसै नामाथाय। ओमफ्राय दा आं हारसिं थांसै। जागासिनो आरो ना, टाइमा 11ता जासिगोन आरो ना। मोननायानो थांबायदां। दानहैनो मोनबानो जाबायलै। ओरै बारस'लांखायो बिथिं लांदांसो आरो ना गायसिमोन।
सिबिं फोदों आरोना नै इयाव सिबिं नै इथिंजाय थाङो आरोना लामाया बोरै जाना दंथाय बै मोनफैबाय नै जों आं थांग्रा सराइघाट मानग्रा सराइघाट दालाङा हनै आं बिथिं थांबाय थायासै ओमफ्राय इथिं आथिं सुलांथावथावनो ओमफ्राय ओरै दैजों थांसै होननानै दैजोंनो ओंखारबाय आं गायसिम बैयाव खनसे सहैबावखानांगोन लोगोफोर ओमफ्राय आं दायो मन्दिरनिफ्रायनो लोगोफोर ओमफ्रायो मोनथिना रायसनबाय थादोंमोन आरोना आं मोनथिना रायसननायखौ मोनफैबाय आरोना गायसिमोन दा आं आथिं सुना लाग्रोनोसै आरोना आथिं सुना लानोसै आरोना गायसिमोन जों रावबो मिथि मोना नोंनि मावरिमा लेंहरो थेवबो आखाइ खबजना नोंनिनो गोथार मुंखौ गोसो खांना नों बोर हरदो नों आफा नोंनो आफा मुलुगनि खांगिरि आं बेखिनियावहाय मोनसे खोथा बुंनो सानदों जोंनियावहाय जों गामियावहाय बिखेखके जों गामियावहाय सोरबा बिबुंथि होयोबा गोरोन्थि जाबाबो भुल जाबाबो जाहाथे उनावहाय सोरनिबा सिगाङाव ओइ गावनो बिदिनो मादोंनो होननानै जाहाथे बुंफिना बैनि खोमायाव सहैफिना आं बेखौ खावलायगोन बेफोरबायदि सावरायनाङा बै गावनियानो बिदि गावनि फिसाज्लायानो बिदि बेफोरबायदि बुंनो नाङा खोनाबाय दिनै जोब्बाय खोनाबाय बारसिखा गावबा गाव बेफोरबायदि जाहाथे बुंफिना बैनि खोमायाव जुदि खोनाहैफिनलायोबा दुखु मोनो बुंनो नागिरा बिदि आरो आं बे दिनाव आरो सासे बुंनो सानदों बाजैयानो सासे दंबावो जि हायो बेखौनो ससेबाबो गावनि गथ' गथायखौ फोरोंनाया माबायदि फोरोंनांगौ जत्न लानांगौ बेफोरखौ फंनैसो बुंनो थाखाय जोंहा बाजै निजोरा बयबो बाजैया बुंबाय दा नोंबो बाजैया बुंदो एसे उनाव खारगोनसो बायदि मोनदों आङो दिनै एसे गुसुं नायग्रो आं दाखालिनो आयदायाव नायनानै सोलोंखानानै थांदों लोगोफोर ओमफ्राय आं दायो मन्दिरनिफ्राय न' मोनफैफिनलायबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ लाबाय थायासै आरोना गाइस ओमफ्राय न'खरैनो थांजोबनाय जायो नालाय न'आव रावबो थानाय जाया नालाय ओमफ्राय आं फैग्रोबाय आरोना ओमफ्राय थाबाय थायासै आरोना ओमफ्राय दा साथा जागोनदां बुद प्रसादफोर जागोनदां ओमफ्राय आं थाबाय थायासै ओमफ्राय जानोबो हाया आंहा गाइसमोन मैयाबो बावखोन्दा एसे जाबाय खि गगासो मोननो नागिरदोंमोन आरोना बेनिखायनो आं बिदि गोथां बुस्थु माबाफ्राय एसेग्राब जानो गोसो जाया आरोना ओमफ्राय दायो आं मोसौ बोरमा नायनो होननानै फैग्रोबाय आरो ओमफ्राय आइजों बाबाजों दं आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं बारा मोजां लानो हायासै आरोना पाब्लिकनि सिगाङाव आं सिगांनिफ्रायनो फोरमायखादों नालाय पाब्लिकनि सिगाङाव आं भिडिअ बारा मोजां लानो हाया ओमफ्राय हाहैया आरो साहस गैया आरोना गाइसमोन मानसिया एसे लाजि गुसु आरोना साहस गैया जाहैयो आरोना हाया जाहैयो साहस फैया आरोना गाइसमोन भिडिअ लानो पाब्लिकनि सिगाङाव आरोना लाजिनाय फैयो आरोना बेनिखायनो भिडिअखौ आं मोजां लानाय जायासै ओरैनो मन्दिर सिङाव दसे लाबाय ओमफ्राय बाहेरायावथ' लानायानो जायासै ओमफ्राय मन्दिर आरज जोबखांनानै ओमफ्राय डाइरेक्ट आं न'आव फैबाय आरो मोसौबो दं बोरमा दं मा जाना दं बेफोरखौबो दोनबाय थाजाया नालाय एसे थाब फैनानै थाब नायफैनांगौ नालाय माबायावनो थांनायमोन 10:30 11थायानो जासिगोन आरो 11थायाव मोनहैदोंदां आं मन्दिराव ओमफ्राय 11 12 ओमफ्राय नै दा
2टा बारबाय आरोना ओमफ्राय न'आव मोनफैबाय आं ओमफ्राय 2टायाव जोबखादों आर'ज जानो जोंना बेलासिलायथारबाय आरोना खाथिखायसो आरो गोजानबाथ' ओमफ्राय दायो आङो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरोना नोंथांमोना दिनैनि बे कार्तिक फोरबो बा माइनाव फोरबो बे कार्तिक फोरबो 1 थारिखआव दिननिफ्राय 1 हाबबाय आरोना कार्तिक मासनि ओमफ्राय बेयाव मा होनो बे कार्तिक मासनि बे भिडिअखौनो नोंथांमोना जोबजासिम नायना होदोंबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोननोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना नेना थादो बाय बाय